बैसागोनि जोंहानिया सेरबेसे दं इयाव सेरब्रै दं लगायदो हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबिनो आंनि बे बेलासि बनायदो सोलोंनो बयखौ बनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैथ' बैसागुनि 1 तारिख दा लोगोफोर गासिबो रंजानांगौ आरो मोजाङैनो थानांगौ नोंथांमोना मोसागोन ना रंजाया आरो बैसागोनि नामाव एसे जौ लोंगोना लोङा लोगोफोर आंथ' एसे लोंखागोन आरो दिनैनो लोंगोन आं एसे ओमफ्राय दिनै जोंना भागि मेला जमा फुजा होयो आरो 1 तारिखआव जोंहानावनो होयो आंहा ओमफ्राय खुलुमनोनो मोनासै लोगोफोर एसे उसुबिदा जानानै दे बिदिब्ला लोगोफोर जोंनि भागि मेलाखौनो एसे नायलांदो बिराखौ किसना माब्रै बेयो गोरलैसो होगोन जोंना फुजाखौ जाथ'वाखैनो सयख' रन nama nanti kita neng nampak garis apa nih so? Kurang mana nggak? Ngomong nak? Tabah, so kasih aku. Bisa beres? Siapa bisa kenal nih? Kenal ya? Lisa, kan yang ngerasa itu enggak? Lisa. Oh Lisa, ya. Aku mau lewat. Saya mana garis sepuluh, hai? Ini, ayo gaya dengan ini nak sampai. Terus, kamu mana kan? Enggak, sudah bukan. Ada nih. Itu mana? Ma. Makan nih. Mako. Makan sana deh. ओमफ्राय बिसोरो खुलुमगासिनो आरो ओमफ्राय आं नै साहा फुदुंगासिनो बिसोरनो लोगोफोर
Deh. Sure, I can mouse it there. Aku mau dia hwbai. Ayong, Ba. ayong. Ba. Khấn cả đấy. ओमफ्राय जोंहा फुजा जोबखांनानै गेदेरा उन्दैखौ उन्दैया गेदेरखौ मान होलायलायो लोगोफोर ओमफ्राय नै हेन्डसेक लाबाय आं फंबायफोरखौ बिदाफोरखौ ओमफ्राय टुकुखौबो लाबाय आङो आंनि सिस्टार उन्दैथार ओमफ्राय नै फंबायमोना खुलुमग्रोबाय आंबो खुलुमनोसै एबारो नै लोगोफोर आंनि बिमा बियो आं गिबियावनो आङो आइखौ खुलुमग्रोबाय ओमफ्राय नै सिस्टाराबो खुलुमफाबाय आंजों Ini aku mana? Mana? Aku mana deh? Coba nombong nama saya. Bunga. sebelah kasih Belum. Nó thằng đây đúng không? nó thằng đây đi nè Mai vào lên thằng đây. Kamu puja. Thằng đây. Mấy nọ, mình ngoài đây nè. dạ mình đi không ăn Mấy này mình Mana? Mấy cái gì đó? Mấy cái buri cái đó? Mấy cái gì luôn cô? Thế cái đưa cái này không ạ? Wait, lihat. Parang gulaw ka na. Saan na? Sria. Ay, Sria. Mana itu? Mana itu? Mobile. Hello. Deh, mobile. Hello. Mobile này đều expert ka. It fire saya apa? Geligat. Geligat. Mobile ko har.
Hello. Hello. Mobile tuna. Oh. Gini baik. लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नै आङो बेयाव लटारि खेला होदोंमोन आरो बेलासि मोना बेयावनो फैदोंमोन आङो